BPFआ गावसोरनि फेलारखौ खोबथेनो थाखाय बायदिसिना खोथाफोरखौ बुंलाबायदों। हेय लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो गिबियावनो नोंथांमोन बयखौबो फिन खेबसे खुलुमहरफिनलायबावबाय। दा दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोंहा प्रमद बर' सारा माने गहपुराव थांनानै माने सिमा बानायनायनि मोनसे फोरबो थियारनि बाउन्डारि एक्सटेनसननि सिमा बारायनायखौ बरायनाय मोनसे हाबाफारि मोनसे प्रग्राम माने खुंनाय जादों आरोना। दा बेवहाय बिथाङा थांनानै माने गोबां बाथ्रा बुंहैबाय आरोना। बेवहाय नोंथांमोना नायबानो जाबाय। आरो बेनि उनावहाय माने बिथाङा बुंदों नैबे इलेक्शननि उनाव बिथांमोना थानाय नंला, BPF हिसाबै माने जेबो थानाय नंला थ' बेफोरबायदि खोथाखौ बुंदों आरोना। दा बेयो बेसेबां सैथो थ' बेखौ नोंथांमोनासो मिथिलायगोन आरोना, नङा होमबा? पलिटिकेल पार्टिफोरासो मिथिलायगोन, जोंथ' सासे इउटुबार्स नालाय बुंथिनानै होथिग्रासो नालाय, नङा होमबा? नाथाय बिथांमोननि सिगां समाव बड'लेण्डनि जि सिमा बियो गहपुरसिम बारायाखैमोन, बैसिम गामि हाबाखैमोन। बड'लेण्डआव बेबायदि सान्थि फैयाखैमोन, बड'लेण्डआव बेबायदि जौगानाय फैयाखैमोन। दा बेफोरखौ बुंनो हायैनिनो बिथांमोना बायदिसिना पार्सनेल खोथाफोरखौ बुंनानै बायदिसिना सोंखारिनाय एबा गाज्रि बाथ्राफोरखौ बुङो। नाथाय दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा कुनु मोनसे बेबायदि मिशन दिन्थिनो हाया। जेफोर मिशनखौ जों लादों बेबायदि मिशनखौ बिथाङा कुनु दिन लानो हायाखैमोन। दिनै फरायसाफोरखौ IAS IPSनि थाखाय फोरोंनाय, डक्टर इन्जिनियारनिफ्राय फोरोंनाय, दिनै फरायसालिफोरखौ मोजाङै फाहामफिननाय, बिनिफ्राय लानानै गोबां माखासे बेनिफिसारि स्किम्सफोर हाजार खालामनानै रांखान्थि बिथिङाव जौगाहोनायनि जों हाबाफारि लादों। आरो बेखौ बिथांमोना बिथांमोननि समाव हायाखैमोन। दा नंखायनो गावसोरनि फेलारखौ खोबथानो थाखाय जोंखौ बायदिसिना अजद आरो नंखाय बाथ्रा बुंनानै रायजोफोरखौ बिथांमोना थगायनो नागिरदों। बिनि बादै जेबो नङा। प्रिपेरेसन दङ, बेवहाय जेबो जेंना गैया। UPPL BJP जोंनि जि बिजाथि जागोन बियो गोबां भटआव देरहागोन आरो बेवहाय BPFआ कुनु कारनाव खाथियावबो फैनो हानाय नङा। आरो बिथांमोना नैबे बिसायख'थिनि उनावनो BPF हान्जाया कमप्लिटलि बन्द जालांसिगोन। थ' बिथांमोननि गेजेराव जों रावनिबो पार्मानेन्ट लोगो जानो हाया, रावनिबो पार्मानेन्ट सुथुर जानो हाया। जों गेजेरनि मानसि, नङा होमबा? थ' बेफोरबायदि आरोना। दा जिखियानो जादोंला बेवहाय आं मोनसे खोथाखौ बुंनो सानो जे जोंहा BPFनि मिटिंफोरावबो जे ओरैबायदि ज्राव मानसि नुबाय थादों। थ' बेफोरो मा? प्रमद बर' सार बुंनाय बायदि माने प्रमद बर' सारखौ आं गाज्रि मोना, नाथाय प्रमद बर' सार बुंनाय बायदि माने BPFआ नैबे इलेक्शननि उनाव जोबलांसिगोन। थ' बियो एसे भुल जादों नामा बेखौ आं सानो आरोना। जिखियानो जादोंला मानो BPF UPPL मोननैबो हान्जाखौ आं गोरोबलायनानै खामानि मावजानो लुबैयो। आं रावखौबो नेवसिया, नैबे मोजां नैबे गाज्रि, नैबे गाज्रि नैबे मोजां, आं बेखौ बुंनो थाङा आरोना। जाय हक नोंथांमोना जिखि पार्टि बा दोलोआव थाया मानो बे चेनेलखौ सापर्ट खालामो।